खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि बे समाव हिमन्त बिश्व शर्मा थामहिनबा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव रोखा बाथ्रा बुंथिदोंमोन दि 30 सेप्तेम्बरनि सिगांनो बिटिसि बिसायख'थिखौ खुंफुंजागोन बुंनाय लोगो लोगोनो बे समाव राजखान्थि दोलोफोर बे राजखान्थि दोलोफोरा जिरायनाय गैया आरो मेंनाय गैयै बे समाव गावबा गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय नाजानाय जुजिनाय बे सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। गुबुन गुबुन समाव बे समाव राजखान्थि दोलोफोर बे दोलोफोरा गावनि राजखान्थिखौ गोख्रों खालामनो थाखाय बे समाव जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिया सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो सालाकाटि बियाबनि सिङावबो थानाय क'क्राझार बागानसालि वार्ड नाम्बार 8 नि जे गोबां गुबुन गुबुन दोलोनि जे मददगिरिफोरा बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। मैयानि सानाव बे जगदान जानाय हाबाफारियाव गासै 35 गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय बे समाव सोद्रोमा बिथांमोना UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। बे समाव प्रमद बर'नि गोख्रों नाजानाय आरो प्रमद बर'नि जौगाथायखौ नुनानै गोजोन आरो खौसेथिनि थाखाय खामानि मावनायखौ नुनानै बे समाव जगदान जादों गासै 35 गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय मददगिरि बिथांमोना। थारैनो मख'नांगोन जे बे समाव प्रमद बर' बिटिआर ओनसोलनि थाखाय जौगासारनायनि आरो गोजोन लाबोनायखौ नोजोर बोनानै बे समाव जगदान जादों होननानै बुंथिदों बिथां क'क्राझार जिल्ला UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि बिथां रुथिर दैमारि बिथाङा। थारैनो मख'नांगोन जे बे समाव UPPL राजखान्थि हान्जा बे UPPL राजखान्थि हान्जाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जाबोदों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रुथिर दैमारि बिथाङा। जे बे समाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों दे 30 सेप्तेम्बरनि सिगां बे समाव बिसायख'थिया खुंफुंजागोन बिटिसि बिसायख'थिया खुंफुंजागोन बुंनाय लोगो लोगोनो राजखान्थि हान्जाया बे समाव जिरायनो थाखाय सम गैया। बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव जगदान होनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ लाबाय थादों आरो थिग बेबायदिनो मैयानि सानाव सालाकाटि बियाबनि सिङाव थानाय क'क्राझार बागानसालि वार्ड नाम्बार 8 बेनि गोबां रायजो राजाफोरानो बे समाव UPPL राजखान्थि हान्जायाव जगदान जानायखौ नुनो मोनदों। बे समाव गिबियाव आं बयनिसिमबो नोंथांमोननिसिम प्रेसनिसिम गिबियाव आंनि खुलुमनाय जासिहरबाय। दा नैबे समाव जोंनि जि सरकार सोलिगासिनो दं बे सरकाराव दिनै जोंनि गासैबो बिथिंजों जाखिनि उन्नति जादों आरो जोंनि दोलोनि जि निति आदर्श बे निति आदर्शखौ मोजां मोननानै दिनै बागानसालि गामिनिफ्राय 30 जि जइन जादों बिथांमोननिसिम आं गिबियाव आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोयो। दा नैबे समाव जोंनि बे बागानसालि ओनसोलल' नङा गासैबो बिथिंथिं नै मैया दाख्लैसो जोंनि 1 नम्बर आरो 2 नम्बर वार्डनिफ्राय बिदिनो सान्तिनगर ओनसोलनिफ्राय अनेक जइन जाबावदों। दा नैबे जोंनि बागानसालिनिफ्राय जोंनि निति आदर्शखौ मोननानै मोजां मोननानै जाखिनि जोंनि नैबे ओनसोलाव उन्नति जानाय बेक्तिगत उन्नति जानाय आरो जोंनि सरकारनि जाखिनि आसनि बेफोर आसनिफोरखौ जाहाथे जोंनि समाजाव जोंनो रायजो राजानो जों जाहाथे मोजाङैनो जों दिन्थिनो हायो बेफोरखौ लानानै जोंनि नैबे बागानसालि गामिनिफ्राय 35 आइजो बिथांमोना दिनै जइन जाफैदों। सालाकाटि हिसाबै BPF दोलोआ गोबां सम आवग्रिनानै लाबोदों मासिखौ बे समाव UPPL हिसाबै माबायदि थासारियाव दं? UPPL हिसाबैथ' दा जाखिनि 17 बोसोराव जा मासि आवगायनानै थादोंमोन बिथां देरहासार बसुमतारी। दा नैबे समाव आङो सालाकाटि ओनसोलाव गिदिंनानै नुदों जे जाखिनि उन्नति जानांगौ सालाकाटि ओनसोलाव बिथांमोननि समाव खिन्थु आं बिदि उन्नतिखौ नुवाखै। दा नैबे समाव बिथांखौ नागारनानै जोंनि दोलोआव लोब जइन जाफैनानै आरो जोंनि जाखिनि निति आदर्श बेखौ मोजां मोननानै दा सालाकाटि हिसाबै जोङो अनेक माबायाव दङ उन्नतिनि पर्यायाव दङ दोलो हिसाबै आरो भबिष्यतआव हयथ' जोङो सालाकाटिखौ जोंनि UPPL दोलोआ निस्सयकै लाबोनो हागोन। UPPL हिसाबैथ' जोङो गासैबो बिथिंजों जुदि नोजोर होयोबा जोंनि जाखिनि बिटिसि ओनसोलनि बिटिसि सरकारनि जाखिनि आसनिफोर
बे आसनिफोरखौ जुदि नुयोबा माने सालाकाथि ओनसोलल' नङा प्रत्येकटा 40टा समस्थियाव जाबायदि उन्नति जादों नोंथांमोनाथ' मिथिखागौ जेनेबा सुपार 50खौ मिथिगौ जेनेबा सुपार 50आ जाहैबाय जोंनि जायफोर गोरिब गुन्द्राफोरनि गथ' गथायफोर जायफोर मेधाबि छात्रफोर गरिब गुन्द्राल' नङा जायफोर मेधाबि छात्रफोर आर्थिकभाबै जायफोर एफर्ड खालामनो हाया बेफोरबायदि स्टुडेन्टफोरखौ जाहाथे जोङो APS IAS अफिसार इन्जिनियार डक्टर जाहाथे कचिं होनानै जों जाहाथे लाबोनो हायो बेनि थाखाय जोंनि सरकारा खामानि मावदों आरो गासैबो धर्म अनुष्ठान धर्म फसंथानफ्राव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों जोङो 2 लाख करि थाखा होनाय जादों दा बिदिनो अनेक आसनि लानानै जोंनि सरकारा खामानि मावगासिनो दं जेरै सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 बै इलेक्सन समाव जोङो रादाय होदोंमोन बे रादाय होनायखौबो जों फार्स्ट फेज सेकेन्ड फेज 25,000खै होनानै दङ आरो दाबो होनो थांगासिनो दं दा जोंनि सरकारा अनेक रायजो राजानि थाखाय सालाकाथि ओनसोलल' नङा बे 40टा समस्थियाव जोंनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा सामाजिकभाबै उन्नति लाबोनो थाखाय खामानि मावबोगासिनो दं। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा गोजोननि रादाब बिलाइनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन डेनमार्क इटाली साउथ करिया जापान एस्टनिया नेपाल भुटान गासै मोन 8 हादरनिफ्राय 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।